आच्छा जायब्रें नों बे मोसौखौ खानो गोसो दंना गैया हा जायब्रें आं दुखुखौनो हाला नोंनि मोसौनि थाखायनो आं नोंखौ मा होननानै फोरमायहरबावनो आं नोंखौ मेल्ला रायहरबाय मालायनि सिगां सिगां मोसौआ खादो मोसौआ खादो मोसौआ खादो होननानै अब्लाबो नों बे मोसौ मासेखौ खानो हाथारमाराना ना दुरुं बायनो फैसा गैया नोंहालाय फाग्लि जायब्रें बिराद खस्थ' होबाय नोंनि बे मोसौ मासेया आंखौ आंहा बै फिसा गोरलै गोनां जाहैबाय अमा आदारा होनानै फैबाय आङो हनै जायब्रें मोसौआसो स्लिम जानानै दोनजोबो होमबा दुखु मोना गावहा मोसौआ हगार हरबाय गेदाख्रे फांथेनानै उन्दुबाय थाबाय माबायदि बिजावजालि मोनखो आङो जायब्रें मोसौखौ एसे खादो बाल नङाबा हले नोंनि मोसौखौ आङो थानायाव थांनानै खेसोनोसै अमा आदारखौनो होनो हाया आंहा अवाल होनो हायाखै फैसायानो गैया आंहा गावहा अवाल होनानै लाजोब्बाय ओमफ्राय मोसौआ हगार हरनोसै अवाला ख्रे मारिथेनानै लानोसै ओमफ्राय हनै आंहा अमा आदार होबाथाय जायब्रें मोसौआ स्लिम जाना होफैनोसै दुखु मोनोना मोना बेबायदिबा अमाया माला जाखांगोन माला मागोन जोंथ' बेखौ नेबाय थानो हायाना गथ' गोरलै गोनां मानसि ओरैहाय अमा जानायखौ आदारखौ नेबाय थाबा ओरैहाय जोंना खामानि टाइमा लस जायो ओंखायनो जायब्रें आं नोंखौ बुंखायो नोङो मोसौखौ खादो नङाबा नै आं थानायाव थांना खेसैसै फाग्लि मोसौखौ खाथारदो नोङो आंखौ अनोबा आरो नङाबालाय नोंनि मोसौआ थानायावसो थांसिगोन मैयाबो बिदिनो जाबाय जि बुरजा अमा आदार लागायनानै होबोबाय आङो गैया जायब्रें मोसौआसो जाजोब्बायनो दहाय खोन्थानो लाबायना अमाया आंना मोनजायाखै होननानै उदैयानो खंख्ला जानानै थाबाय दहाय फुङाव हैनो थांबाय आङो गैया मैया मोनानि आदारखौ जायब्रेंनि मोसौआ जालांजोबदों होनना खोन्थानो लाबाय ओमफ्राय दुखु मोना सानफ्रामबो बिदि खोन्थानो लायो आंथ' नेबाय थानो हायाना अमाया माला जाखांगोन अमा माला मागोन मालाय लासै लासै जायो आंना अमा बुन्दिया मानो मोसौखौ बिदि हगार हरो जायब्रें गेट मारि मारि थायो आं हले फेसबुकजों थ्रुयैसो बुंहरो गाज्रि मोननो नाङा नों मोसौखौल' खादो जायखिया आरो नों गाज्रि मोनबा मोनबाय नोंनि खोथा आरो नै मोनसे खोथा जायब्रें नों खोनायाखै नामा गोदो जों सिख्ला टाइमाव सासे सेंग्राखौ सेलायबाय थायोमोन ना बेयो हाबा जानोसैनो आयु फाग्लाया बोरायथारबायहाय मोनजोबथारबायदां बेबा मा मोनखोहाय हाबा जानोसैनो फाग्लाया जाथोंसैहाय माबा गोदोनि खोथाखौ खोनाबाथाय आंहा गोसोआनो दुंहाव दुंहावसो मोनो आदैमोन बैसागु सफैलायगौ नालाय बैसागुआ सफैलायबाय गावनि खौरां लानानै बैजों थांहां बैजों फैहां आंहासो बिखा ख्लाब ख्लाब मोनबाय जायखिया जायब्रें मोसौ खा
มันกับดิฉันเรื่องคนเลยมันกับดิฉันเลยก็เราบอกว่านั่งเขาถ้ากูนั่งฉันก็โอนเครียดนะBazar también le digo bazarão. Mami do lava lá leva custa muito dana muita risada lá mesmo uma vida com dana narciso sung também ang muita risada com man narciso sung também lá narciso sung também Zadını acıyor. Mideni neydi mi? Umaku. Engkau kona deh. Ini deh. Crasher mesinnya जेबो जायाखै दा? सोलिदों दा?